नोंथांमोना मालाबा सानदोंमोन ना जे एनडिबि ब्रादार्सफोरखौ बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों लाना फैखांनायनि उनावहाय जे बेफोरबायदि पलिटिकेलि एनडिबिआ एनडिबिनि गेजेरावनो दिनैनि बे स्टेजाव पलिटिकेलि दान्थे बिदान्थे गोबां रोखोमनि गोबां बाथ्रा लोगोसे बिटिआर एकर्डनि गेजेरजों मोनसे पीस एकर्ड बिटिआर एकर्डनि गेजेरजों एनडिबि ब्रादार्सफोरखौ लाना फैखांनायनि उनावहाय सानदोंमोन जोङो आलो गोजोनै गासैबो थानो हाफिनसिगोन ना होमबा नाथाय दिनैनि बे स्टेजाव साबैसे एनडिबि ब्रादार्सफोरा बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों फैखांनायनि उनावहाय बेसेबां सान्तियाव थानो हाफैदों जों दिनैयो गावबा गावनि मेगनजोंनो जों नुनो मोनदों आरो मोनसे बयनिख्रुइबो इम्पर्टेन्टसिन बाथ्राया जाहैबाय मा जे बे बिटिआर एकर्डनि थाखाय मानाव गेदेर रन्जन दैमारि सारखौ सिगनेचार खालामनो जुदि बहननानै जुदि लांनो हायोब्ला सिगनेचार खालामखांनायनि उनावहाय आरोबाव फिन जोबथेसालियाव जोबनानै दोनफिननाय जायो दा बेनि पलिटिकेल इस्युआ मा बेनि राजनितिकआ मा एक्चुअली दिनैनि स्टेजाव जोङो हमदांनो हायाखै नाथाय हमदांनो हागोन बिनिबो सम फैगोन आरो समा फैगासिनो दंखायो ओरैबायदि पलिटिकेल इस्यु जों नुनो मोनगासिनो दं जोंनि बिटिसिआव जे नोङो जोंजों फैबासो जोंजों थानानै खामानि मावबासो नोंनि बा नोंसोरनि प्रब्लेम बा बायदिसिना इस्युफोरखौ जोङो जाफुंसार खालामनायाव जोङो मदद खालामगोन बायदिसिना रोखोमनि बायदिसिना बाथ्रा दा पलिटिकेलि गावजों गावनि गेजेराव सोरबाया सासेजों खामानि मावफाबासो बै सासेनि प्रब्लेमखौ मदद होलायनाय बेफोरबायदि स्टेजसिम जुदि जों गावजों गावनि गेजेराव जुदि पलिटिकेल बिथिंनि गेजेरजों जों फैबायब्ला दा दिनैनि बे स्टेजआ बेसेबां साननो गोनां मोनसे स्टेज जानानै फैखो बिटिआर एकर्डनि गेजेरजों फैनाय एनडिबि ब्रादार्समोना दिनैयो गावसोरनि प्रब्लेम इस्युफोरखौ सल्भ खालामनो थाखाय मावनो थाखाय जेसेबांखिनि हेफाजाब मोननांगौमोन पलिटिकेल लिडारफोरनिफ्राय बेखिनि हेफाजाबखौ दिनैनि स्टेजाव मोनाखै जोबोद लासिंसिंनि बाथ्रा मोनसे गोजोन गोरोबथानि गेजेरजों फैनाय एनडिबि ब्रादार्समोना गावबा गावनि इस्युखौ लानानै आरोबाव एसेबां खस्थ' साबजाला सहायनानै खारथिंनांगौनि मा दरखार दंमोन अब्ला दिनैनि बे स्टेजाव गोजोन गोरोबथानि मिनिंआ बबेयाव थाहैखो ससियेल मिडिया साइडआव ओरैबायदि कमेन्ट्स नुनो मोनो जोङो जे एनडिबिफोरा गामियाव फैयोब्लाथाय गामियाव थानो हायामोन बेफोरबायदि माखासे गनायजाथावै बाथ्राफोरखौ जोङो दिनैनि बे स्टेजाव नुनो मोनो कमेन्ट हरनायफोरखौ दा बैफोर कमेन्ट हरग्राफोरा दिनैनि स्टेजावदि बेफोरबायदि कमेन्ट हरदों बेनिबो गुदि आरो गुबै जाहोन दं मा जाहोन मिथिगौ ना बैफोर सुबुंफोरा दिनैयो पलिटिकेलि इनभल्व जानानै दं जेरावनोखि जायनि थाखायनो दिनैनि बे स्टेजाव मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोराबो पलिटिकेलि डिभाइड जानानै दं बै चान्स आरो सुजुग सुबिदाखौ लानानै बैफोरबायदि माखासे सुबुंफोरा दिनैनि बे स्टेजाव बेबायदि स्टाइलनि कमेन्ट्सफोरखौ एन्ट्रि खालामनो चान्स आरो सुबिदा मोनदों जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि जाथायफोर जालांदों दा बे बिथिंनि बेलायाव जों गावजों गावनि गेजेराव जों बुजिलायखानानैब्लाबो जों मोनदांलायखानानैब्लाबो माखासे पइन्ट्सफोरखौ बाथ्राफोरखौ गावबा गावनि पलिटिकेल केरियारनि गावबा गाव पलिटिकेल केरियाराव क्रेडिट लालायनो थाखाय जों मिनिंलेस पइन्टफोरखौ जुदि डिबेट खालामलायबाय थायोब्ला जोबोद लासिंसिंनि बाथ्रासो दिनैनि बे स्टेजाव जोंनो गासैबो लिडारखौ नांगौ पलिटिकेल फिल्डनि बाथ्राया एसे आलदा मानि थाखाय आलदा होननानै बुङोब्ला जे पलिटिकेल फिल्डनि गेजेरजों सोरबायदि पलिटिकेल लिडारनि दैदेननायनि गेजेरजों जोङो जोंनि बिटिसि ओनसोलाव लोगोसे बिटिसि ओनसोलनि आउटआव थानाय जेसेबांखिनि जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोर दङ बैफोरनि ओनसोलनि थासारि आबहावाजों लोगोसे एरियानि माखासे डेभेलपमेन्टफोरखौ जोङो एसेब्लाबो मोनसे स्टेप गोजौ फारसे जों लांनो हायो बेफोरबायदि दैदेननो गोरों पलिटिकेल लिडारनि जोंनो गोनांथि दङ बिटिसिआव मेजरलि दायो बिपिएफ आरो इउपिपिएल होननानै बुङोब्ला जोङो मानगोनां प्रमद बर' बिथांनि लोगोसे बिपिएफ होननानै बुङोब्ला जोङो मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि दा बिथांमोन सानैनि गेजेराव सोर सासेखौ दिनैनि बे स्टेजाव जोंनि हारिनि बर' रायजो राजाफोरा बांसिनै पलिटिकेल फिल्डआव लुबैयो दा जों बे बिथिंखौ नोजोर बोनानैसो फैबाय थानाय समाव जोङो पलिटिकेल बिथिंनि गेजेरजों जोङो सापर्ट खालामनांगोन दा दिनैनि स्टेजाव जों मिथिनायाव आरो माखासे सरासनस्रा बाथ्रानि गेजेरजों जों हमदांनो हानायाव दिनैनि स्टेजावबो आरोबाव फिन मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौनो दिनैनि समाव 80% बर' हारिनि बर' रायजो राजाफोरा हास्थायफिनो
लोगोसे जोंनि बिटिसिखौ मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौनो सालायफिनजानो थाखाय जोंनि बर' हारिनि गासै रायजो राजाफोरानो दिनैनि स्टेजाव लुबैफिनदों। मानि थाखाय लुबैदों आरो मानि थाखाय लुबैनांगौ बाध्य जादों बेनिबो गोबां जारिमिन दं आरो माखासे जारिमिनफोरखौ नोंथांमोना गासै रायजो राजाफ्रानो दिनैनि स्टेजाव मिथिखायो बा हमदांखानानै दंखायो। जेरावनोखि दिनैनि स्टेजाव बे बिटिआर एकर्डनि उनावहाय माखासे गोबां लिडारफोरा बुङो सान्थि फैबाय, गोजोन फैबाय। दिनै मेजरलि गोजोना जुदि फैदोंब्ला, थारैनो जुदि गोजोना जुदि फैदोंब्ला, गोजोननि बारहावाया जोंनि बिटिसिआव बबे खनाखैजा बारनानै दङ? एसे दिन्थिलाय, एसे दिन्थि जों रायजो राजानोबो। अखा नायब्लानो ससियेल मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिसि ओनसोलाव गोबां रोखोमनि गुलाय गुजाय बायदिसिना बाथ्राफोरखौ जोङो नुनो मोनो बा खोनानो मोनो। मोनसेल' बाथ्रा खावलायगोन आं दिनै गासै बर' हारिनि बर' रायजो राजाफोरनिसिम जे ओरैबायदि लिडारखौ जोङो सापर्ट खालाम जाय लिडारनि दैदेननायावनोखि जोंनि हारिनि माखासे थासारिफोरखौ जोङो एसेब्लाबो मोजां लामाखैजा लाबोनो हायो। बेफोरबायदि लिडारखौसो जोङो दिनैनि बे स्टेजाव सापर्ट खालामनांगौ। नंगौना नङा रायजो राजा नोंथांमोना आंनि बे भिडिअनि गेजेरजों कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' बिमानि। मानगोनां एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि सारजों लोगोसे गासै 6 दैदेनगिरिफोरनि बेल हियारिंनि डेट दंमोन। जों बे डेटखौ फ्राय 7-8 मास नेनायनि उनाव दिनै जों मोननो हादोंमोन। नाथाय दिनै जि जानो गोनां हियारिंमोन दिनैहाय बियो जायाखिसै। जायैनि गुबै जाहोनानो जाहैबाय दाखालि 11 थारिख नभेम्बर खालि सुप्रिम कर्टआव सासे गोदान चिफ जास्टिस फैनायलाय जों मोनथिनाय बायदिब्ला जायनो गोदानै चिफ जास्टिस फैयो बियो कर्टनि नियमफोरखौ सोलाय सोल' खालामो होननानै जों मोनथिनो मोनदों। थिग बिदिनो जोंनि समावबो दाखालि 11 थारिख नभेम्बराव जयेन जानायनि उनावनो 16 थारिख नभेम्बर खालि गासै नियम निथिफोरखौ सोलायनायनि थाखाय दिनैनि जि हियारिं जानो गोनां बियो जायाखैसै होननानै जों मोनथिनो मोनदों। बेयो खालि एनडिपिनि थाखायल' सोलायनाय जायाखै, गासै बेसेबांनाखि केसफोर दङ सुप्रिम कर्टआव बेखौनो सोलायजोबनाय जादों। जायनि थाखाय जोंनियाबो बेयाव गोलैफानाय जादों। दा कुइसनफ्रा गोबां जोंनाव सोंहरदों मानि थाखाय जायाखिसै मायाखिसै, बेनि थाखायनो दिनै जोङो बेखौ फोरमायनाय जाबाय। जों आसा खालामदोंमोन गासैबो सावरायनायफ्रा गासैबो थिगानोमोन। स्टेटनिफ्राय लानानै सेन्ट्रेलसिम बाथ्राफ्रा गासैबो सेन्ट्रेल लेभेलावबो सहैदोंमोन स्टेटनिफ्राय, आरो स्टेटनिफ्राय जिखिनि खामानि मावनांगौमोन जायखौ बुंनांगौमोन गासैखौबो बुंहरजोबनाय जाबायमोन आरो गासैबो रेडिसैमोन। आरो जोंनि साइडनिफ्राय जि एडभकेटफोर बिथांमोनाबो फ्राय खामानिफोरखौ मावनो थाखाय बिथांमोना रेडि जाजोब्बायमोन। आरो दिल्लीनिफ्रायबो गुबुन गुबुन अफिसार्सफ्रा जोंनाव खबर लाहरदों बिथांमोना माब्रै जाखो मा माखो होननानै। दा जेखि जाया दिनै जि जायाखैब्लाबो बेवहाय जेबो नार्भास जानांगौ बे जेबो गोनांथि गैया आरो एसेबां दुरबल जानांगौबो होननानै जों साना। आरो जों लोगोफोरखौबो आरो गासै रायजो राजाफोरखौबो जोङो बेनि गेजेरजोंनो फोरमायहरगोन जे बेवहाय दुरबल जानो नाङा। जागोन, बेयाव खुनु पलिटिकेल माबा मोनसे कन्ट्रभार्सिबो गैया। बेयो जाहैबाय सुप्रिम कर्टनि गोदान मोनसे नियम खालामनाय। बिदि हिसाबै जों आसा खालामनो हायो दाबो जोंनि जि सावरायनाय आगोलाव जि सावरायनाय स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट गासैबो बाथ्राफ्रा इन्टेक्ट थागोन होननानै, आरो बेनि गेजेरजोंनो बावैसो दानफोरनि बा सानफोरनि गेजेरावनो जोंनि हियारिंआ जाफिनगोन होननानै जों आसा खालामो। आरो जेब्लानो हियारिंआ फैगोन अब्लानो मानगोनां रन्जन दैमारि सारजों जेसेबांनाखि सिबिआइ केसाव गोलैनानै दङ बिथांमोना उदां अख्राङाव फैगोन होननानै दिनै जों फोथायनो हायो।